बोथोरा बिराद गाज्रि जालायबायलै अखायानो अखा मा जाबावगोन आरो मास मोनसे हेलौ एत्स' अखायानो अखा मा जाबावगोन आरो अखायानो अखा सेस अखायानो अखा सेस हाफ्लेलायजोबसिगोन थैबायलै दा खेबसेनो सिगोन ज्राव ज्राव ज्रावनो मा जाबावगोन आरो सेस खोमसियानो खोमसि जाजोबलांबाय गासिबो मा जाबावगोन आरो जालालै खोमसियानो खोमसि 18 तारिखआव लागै हायोबा थैबायलै बैसागोआ देग्लायनि बैसागोआ मा जाबावगोन आरो गैला गैला सेस अखानि बोथोरसो जालांजोब्बाय दाथ' माबा नुयो बबा बबि मानसि खारनाय नुयो बेखौ ओरै बुङो Emang nuha banyak deh, apa istilah kalau itu kalau ini, ya kan?